बर' फरायसा आफादखौ गावसा गावसि खालामनानै लोरबां थोरबां खालामनायखौ आं कोनोदिनबो लुबैया। बर' फिसाफोरनि रैखाथि मोनथायनि थाखाय आलादा हादोर सोरजिनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो थैथाब थांथाब मावबोदों बा गोदानै दानाय हाबाफारिया बे कुनु प्रकारे मोजां जायाखै। आं बेखौ मोजां जादों होननानै गनायनानै लानो हानाय नङा। बिटिसि एकर्ड डे दिनैहाय जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लायाव रायजो राजाफोर जोंनि गासैबो सिगांनि आन्दलनकारि लोगोफोर बयखौबो लाजोबनानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बिटिसि एकर्ड 2003 सननि 10 फेब्रुवारि दिनैनि दिनाव जे साइन खालामजानाय एकर्ड, बे एकर्डआ बर'फोरनि मोनसे आन्दलन खालामनायनि गिदिर मोनसे एचिभमेन्ट, सांबिधानिक भाबै गनायजानाय मोनसे राजनैतिक बेबस्थापना 6 शिड्यूलनि आन्दारावहाय बे बिटिसिखौ दाजानाय जादों। 6 शिड्यूलखौ सरासनस्रायै हाजोआरि ट्राइबेलफोरनि थाखाय बाहायनाय जायो। अब्लाबो बेखौ भारत सरकारा बर'फोरनि गिलु बालु सोमावसारनायखौ गनायथि होनानै आरो हाथियारनि सोमावसारनायखौ फोजोबनायनि मोनसे उपाय हिसाबै आलादा रायजो होनो हाथ'वामोन हिसाबै बे समावहाय बे आलादा रायजोनि गाहायाव 6 शिड्यूलखौनो पाहारिया ओनसोलनिफ्राय हाजोआरि ओनसोलनि ट्राइबेलफोरनि थाखाय बाहायजानायब्लाबो बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै सोदांनानै हायेननि ट्राइबेल नैबे ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव बेखौ बाहायनानै बर'फोरनि सोमावसारनायखौ सुस्रांनानै होनाय जाथोंसै होननानै भारत सरकारा बेवहाय बे बिटिसि दानायनि थाखाय दिनैनि दिननि बे गोथार बे 10 फेब्रुवारि 2003 सनाव सुक्तिखौ खालामदों। बिएलटिनि दारै बिएलटि आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्ट बिथांमोनहा मोनथामजों खालामदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय साखि हिसाबै दङमोन। दा बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर'फ्रा दिनै 40टा डिपार्टमेन्टनि डाइरेक्ट क्षमतानि बिगोमा जाबाय। जोंनि ओनसोलखौ जों खुंनो हानाय जाबाय। जोंनि ओनसोलनि हा हु गासैबो जोंनि आखायाव दिनै क्षमताया जोङो मोननानै बेखौ बेंनो हानाय जाबाय। राव हारिमु कला कृष्टि जोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाखांनाय शिक्षा दिक्षा जोंनि देहा गासैबो बिथिंखौ फाहामनाय बेनि उपाय बेनि जेब्ला राहा लामा बेखौ जोंनि दिनै बिटिसि 6 शिड्यूल बे 10 फेब्रुवारि खालामनाय सुक्तिनि दारैहाय जों मोनदों आरो बेयो जोंनि बर'फोरनि जोबथा थांखिखौ हासिल खालामनायनि मोनसे गिबि आगान। आरो बेनि थाखायनो दिनै आङो बिटिसि सुक्तिखौ बर'फोरनि मोनसे सोमावसारनायनि मोनसे देरहासारनाय मोनसे सुक्ति आरो देरहासारनायनि मोनसे फोरमान बिलाइ हिसाबै बेखौ जों स्वीकृति होयो। आरो बे दिनखौ बेखायनो जोङो साफ्रोम बर' फिसा साफ्रोमबो जोंनि सोमावसारारि रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै फालिनानै अरायबो बेखौ संग्रामनि मोनसे बा सोमावसारनायनि मोनसे गोख्रों मोनसे जांख्रिखांनायनि मोनसे हिसाबै उदाहरन हिसाबै फालिलांनाया खोब गोनांथि दं। आं बेखौनो बयखौबो खावलायो। गोदानै बर'फोरनि गेजेराव फरायसा आफाद दानाय बेयो सोरनि आखाइजों जादों आरो सोर सोर दङ बेखौ आङो दिनैहाय मोजाङै मिथिया। खिन्थु सिदा सिदायै आंनि खोथाया बे, आङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय सासे बर' फिसा, बर' फिसाफोरनि गांनाय उखैनाय थांनाय थैनायनि बाथ्रा, बर' फिसाफोरनि रैखाथि मोनथायनि थाखाय आलादा हादोर सोरजिनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो थैथाब थांथाब मावबोदों आरो उनावबो मावबाय थानांगोन। बेनि थाखायनो बे आफादखौ जोङो गोख्रोङै अरायबो लाखिबाय थानाया दरखार दङ। बर' फरायसा आफादखौ गावसा गावसि खालामनानै लोरबां थोरबां खालामनायखौ आं कोनोदिनबो लुबैया आरो बियो जानायखौ आङो कोनोदिनबो मोजां मोना। बर' फरायसाफोरनि गेजेराव गावस्रा होनाया जोंखौ गुदियावनो हारिनि गुदियावनो हारिखौ गोरबोआवनो पंगु खालामनायनि बादै जेबो जानाय नङा। मानोना फरायसा जोलैफोरनि गेजेराव एबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जेब्ला जोङो गावस्रानाय आफाद बानायनानै होगोन होमबा बर'फोरनि जे गोहोनि फुंखा, लाइमोनानो जाबाय, लाइमोन बैसोआनो जाबाय जोंनि बर'फोरनि मोनसे गोहोनि फुंखा। बे गोहोनि फुंखायावनो जोङो बिस दालिना होनानै बेखौ लोरबां खालामनाय, फोजोबस्रांनाय, दुरबल खालामनायनि बादै जेबो जानाय नङा। बेनि थाखायनो
दिनै गोदानै बर' फरायसा आफाद सोर सोरजिदों आं बेखौ बुजिया आं बेखौ मिथिया खिन्थु सोरजिनाय हाबाफारिखौ बा गोदानै दानाय हाबाफारिया बे खुनु प्रकारे मोजां जायाखै आं बेखौ माने मोजां जादों होननानै गनायनानै लानो हानाय नङा हय दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियानो होन बा नेहाथारियानो होन बा बिथांमोननि मावफुं आफादनि जेसेबां बिबानगिरिफोर दं बिथांमोनहा राजनैतिक माखासे चक्रआव गोग्लैनानै दिनैहाय गावसोरनि बर' फरायसा आफादनि राजनैतिक माखासे केरेक्टार नेचारखौ मेनटेन खालामनो हायाखिसै बिथांमोनहा दिनै फरायसा आफाद जानानै माने राजखान्थियारि आफादजों थाफानानै खामानि मावनायनि थाखाय दुलाराय बर' फिसाफोरजों गाज्रि मोनजानाय लामायाव फैदों आरो बेनि थाखाय सोंखारिदों बेनि थाखाय बर' फरायसा आफादखौ माने दिनैहाय बयबो माने खुद्रिखांनाया फैदों दा बेनि थाखाय जों फरायसा आफाद हिसाबै आफादखौ गाज्रि मोननाया थिग नङा फरायसा आफादखौ जोङो नस्थ' खालामनो साननाया थिग नङा बेनि जाय दैदेनगिरिफोर दं बे मावफुं आफादाव जायफोर दैदेनगिरि जानानै दानि बर' फरायसा आफादखौ दैदेनबाय थादों बे नेताफ्रा गाज्रि जानो हागौ बेनि कर्मिफ्रा गाज्रि जानो हागौ सामयिक भाबै बे गाज्रि जानानै थानाय कर्मि नेताफोरखौ बोस्रांनायनि थाखाय बिसोरखौ बोखारनायनि थाखायसो माब्रै बर' फरायसा आफादखौ सोदांफिननानै थिग खालामनानै लाफिननो हायो बिनि थाखाय राहा लामा लानायासो बयनिबो थाखाय मावनो गोनां हाबा होननानै आं सानो साफा सानै दैदेनगिरिया भुल खालामबाय गाज्रि मावबाय होननानै बिसोर राजनितिजों दुलाराय फरायसा आफादखौ लांनो नागिरबाय होननानै जोङो बर' फरायसा आफादखौ गोदोना सेबथेनानै फोसैनो हाबाफारि लानाय बायदि खालामोबा बे खिन्थु थिग जानाय नङा बे खिन्थु थिग जानाय नङा मानो होनोबा गावस्रा गावस्रि जानायनि उनाव जोंनि गेजेराव माबायदि बिपद माबायदि खैदां खैफोद माबायदि गिथाव बाथाव थासारि फैदों बेखौ थांनाय समफोरनि बे जारिमिनफोरखौ जों दिनै बयबो मिथिगौ आरो बेफोरखौ गोसोखांनानै दिनै बे गावस्रा गावस्रि आरोबाव फरायसा आफादनि गेजेराव फैयोबा जोङो गुदियावनो जुदि हारिखौ गावस्रानानै लाइमोनफोरनि गेजेरावनो हारिखौ जुदि जों बोखावनानै लायोबा होमबा बेसेबां खैदां खैफोद फैनो हागौ बेखौ जों नुहुरखानाय आरो बेखौनो लानानै जोंनि बिहारु माखासे हारि माखासे दल संगठनफ्रा बर'फोरखौ नाख्रेबनानै धंस' खालामनायनि माखासे हाबाफारिखौ लानो खाबु मोनगोन जोंनि गेजेरावनो नांलाय खमलाय खालामनानै 10-15 बोसोर 20 बोसोरसो फावसायलांबाय थागोन जाथि दानायनि हाबानिफ्राय जे समाव जों जाथि दानायनि बर' जाथि दानायनि थाखाय खामानि मावनांगौ जोंनि राइट्सनि थाखाय जों संग्राम खालामनांगौ